गासै सा 47 बड'लेण्ड मुंख्लं बिनि मुङाव थांनाय 21 बोसोरनिफ्राय सिगां निफ्राय होबोबाय थानाय खैराबारि दखरा एबसु आरो रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन आरो बानजाय आफाद दिनै जोबथा बादायलायनाय आरो फाइनाल गेम आरो बे फाइनाल गेमाव दिनै गोबां आलासि फैदों। मोननै टीमा दिनै फाइनाल स्टेजाव फैनो हादों। मुंख्लंफोरनि जि गेदेरथार जि त्याग आरो बिहोमा आरो बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारनायाव बर' माहारिनि थांना थानाय आरो बर' माहारिनि उदांस्रिनि आरो आबुं मोनसे खुंथाय सासन बेबस्था आरो हारि हिसाबै गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जि जिउ त्याग खालामबाय बिथांमोनखौ गोजोरै गोसोखांबाय थानो थाखाय आरो इयुन जेनेरेशननो बिथांमोननि मावलांनाय हाबाफारिफोरखौ जुगामि खालामनायनि मोनसे थांखिजों जोंनि दखरा आफादफोरा गोबां दखरायानो मार्टियार्सनि मुङाव फुटबल गेम होयो आरो दिनै बड'लेण्ड मार्टियार गल्ड काप 22थि खेब दिनै खैराबारिया खुंफुंदों। बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो आङो दिनैनि बे समाव मुंख्लं बिथांमोननिसिम आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनियाव आं आर'ज गाबदों आरो मिजिंथिदों जे फैगोन बोसोरथामनि उनाव बेयाव सिलभार जुबिलि जागोन, बिनि उनाव गल्डेन जुबिलि जागोन। रायजो राजानि मदद नांगोन आरो बेयो मोनसे महद उद्देश्य आरो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों माहारि दानाया एसेबाबो बेयाव मदद मोनगोन आरो माहारियाव समाजाव मोजां हाबाफारिफोरा जायोबासो माहारिया जेब्लाबो गोजोरै खौसेथियै गोजोनै थांना थानायनि थाखाय माने लामा मोनगोन बा राहा मोनगोन। दा बेखायनो पजिटिभ जिखिनि हाबाफारिफोर बयबो रायजो राजाया मदद होफैनायनि थाखाय आङो साबायखर बावदों आरो दखरा एबसुनि आरो ओनसोलनि जायफोर गेदेमाफोर आरो जायफोर गोसो गुदुं बिथांमोननि जि मोनसे माने मेंनो रोङै इनिसियेटिभ बेयो खैराबारिनि बे गल्ड कापखौ अराय फोथांनानै लाखिगोन। आङो बेखौनो बुंबाय, गोजोन्थों। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव वाट्सएपनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।